सिंग्लिमारा गामिनि रैसुमै लाइमोन आफादनि बानजायनायाव खुंगा 21थि रंजालि बैसागु फालिथाय आफादनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोननि लाइमोन आफादखौ आं साबायखर होदों जे आंखौ गाहाय आलासि खालामनानै लेंना लाबोनायनि थाखाय। आसा खालामो बिथांमोननि जिखिनि रंजालि बैसागु फालिथाय आफादा गोबाव सम बन्द जानानै दंमोननो दिनै देग्लाय बोसोराव बिथांमोना गिबि खेबनि थाखाय आरो फिन जागायफिनदो सिगांनि गोजाम खुंगाखौ लानानैनो। आसा खालामो आं बिथांमोननि जिखिनि नाजानाय बिथांमोननि हारिमु आरो समाजनि आसारखान्थिफोरखौ गोसोखांनानै सिबिनो नाजानाय आरो फैबाय थानाय इयुन जोलैफोरखौ समाजारि थासारि बिथिं फारसे जोंनि आसारखान्थि बैसागुनि सोमोन्दै जिखिनि सांग्रांथि लाबोनो नाजानाय आरो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बायदि बिथिं फारसे गेलेनाय बायदिसिना थुनलाइयारि बादायलायनाय बेफोरबायदि बिथिं फारसे बिथांमोना जाहाथे बिनिख्रुइ साबसिन आरो जौगासार लाबोनो हायो बेखौ रैसुमै लाइमोन आफादखौ आं खावलायो। गामि हिसाबै फिसा मोनसे गामि अब्लाबो नाथाय गोरों गोरा सुबुंफोरा बेवहाय दं। सानै खालाय प्रफेसार दं बे गामियाव फिसा जुदि गामिबाबो। आं आसा खालामो फैबाय थानाय समफोराव बिथांमोननि जिखिनि साननाय हनाय बियो जाहाथे जाफुङो।